खुलुमखा दिनै कायसा बिसेसके काजे क'क्राझारमों प्रेस रिलीज माख्लायखा जोंथ' साइमानो दिनै ताखक कनै बांलादेशआव रमजागै तंखा आबो आन एलाकानि क्लायो आश्रमबादी एलाकानि बराव थांनाय 27 फेब्रुवारि 2021 बराव रमजागो बरन डिटेल आं खबर नाखा बरन केस नम्बर अंखाय 45 केस नम्बर आबो श्रीमंगल PS आन्दार क्लायो मौलवी बाजार डिस्ट्रिक्ट आं आरनि MP बाय आं डाइरेक्ट कक सालायखा MP बो मंखाय आब्दुल रहित आरनि लोकल MP मौलवी बाजारनि बांलादेश ते आं लेटेस्ट खबर नाखा चिनि ताखु कनै थांनाय 27 तारिख फेब्रुवारि रमजागमानि चिनि बरंगना राजीव देबबर्मा लेट सुरेश देबबर्मा केखरक्सा गुरुपद देबबर्मा लेट जोगेश देबबर्मा बरक पारा विद्या बिल चम्पाहार PS खोवाई डिस्ट्रिक्ट बरो आने एलाकानि बरक लायो बरो आरो वाइसा वाइनिया आगे थांगो बरक बरनि डिटेल डकुमेन्ट बरक बर्डार गान्दार तंगो आं बरक पारा थांखा बरक बरनि आधार कार्ड भटार कार्ड फुनुगै बरक थांगै आरो नि बागानराव थांलायो आरो बर्डार एरियागो कायसे बागान दंगो चिनि अबरक नि स्पेशली आरो लेबु आरो बागान दं आरो थांलायो माजे माजे आजरागो बरनो हठात फ्लायै बांलादेशनि पुलिस फैयै बिरियारक बरमजां थांखा किन्तु फियाबरक पुलिस माने BSF नाव साइड थांमानि बरक गेटि पारगै थांगो किन्तु फियाबा हठात फैबरक बरनो बांलादेश राव नि बिडियार बरनो रमजां थांखा बरनि दुसिंगा बनंखा बर पासपोर्ट सारातलां थांखा बरक किन्तु माहाय बर्डार गान्दारो जों साइबानो जोंनि आधार कार्ड रक जों फुनुगै बा आई कार्ड फुनुगै BSF रक लाइर हो बेखौ जों एक दुइ घन्टा पर जों फाइयो अमायखे आरो प्रेक्टिस होई दं माने किन्तु आ दिन बरक बलाय दुर्भाग्य बर हठात फैबरक फाइयो रमजां थांखा बर कुनु दुस्कुरै बर कुनु सिखाव गैया दागाय दिया बर बरफ गाहाम जोंथ' साइमानो फियाबा अब कान्ट्रि टु कान्ट्रि उमनि बागै बरनो केस बरक रेडिखा बरक बिना पासपोर्टै बरक फाइमानि बागै बरकनो एरेस्ट लायखा जों अनेक चेष्टा खालायखा उसंगो आं खबर माखा जे बरक रिलीज सुंखा ता बर रिलीज जेल हयतो बर रिलीज खालायजागै ता बरक थानाव चबि तंजागौ निके मतो कान्ट्रि टु कान्ट्रि डिफारदों माने आं दिल्ली कक साहका ते बर लोकल MP बाय सालायखा आबो जों जाक सामुं थांनि दंगो दिनै राजीव बाय गुरुपद बर यकफानो बरनो ताबो रिपाट्रिएशन तय फैनो बागै ताबो अब कान्ट्रि टु कान्ट्रि बा अब जों दिल्ली कक साइ दंगो आंने चिठी सुइखा ते दिनै मुख्यमन्त्री दिनै बिप्लब देब बनबो आं साका बनम चिठी लिखा आं जाते बरनो इन्डियान एम्बासि तेनि बांलादेश एम्बासि दिल्लीआव दंगो बरबो सालायै बरनो जों फिरावनो हानाय बर यकफानो बरनो ताबो बर रहजायखौ बरक आरो श्रीनगर पुलिस स्टेशनाव बर ताबो पुलिसनि यागो बरक गचाय दं आबनो जों चेष्टा खाय दंगो दरकाना हांख्लाय आं जेफोन थांनाय आं वानसक दंगो फियाबा आं बरनो कयो सिनि बरक गोबांमा बर्डार एरियागो बर हाके थां फाइंलाय दंलायो फियाबा जों वाइसे दुर्भाग्य दिनै आरनि बांलादेश बिडिआरआव रमैतलां थाङो फियाबा बर कुनु बुटक खायजा गैया आं खोनाखा आं आरनि लोकल MP दिनै बरंमोना आब्दुल रहित बरनो सोंखा बर कुनु टर्चार खायजा गैया फियाबा आइन मते ल अफ द लैंड बर बांलादेश मते बरनो ताबो पुलिसो बरनो नाय दं बर कुनु एरेसिया बर पुलिस थानाबो बर माटङ गाबो तबनि बागै त प्रोसिडिउर चलै दङ आइन कानुन मेंटेन खालायै सब किछु नियम कानुन पालायै जों बरनो तबरान बां चेष्टा खायदों
abo ang khagao tiri chin borok dok omai kabangma bodar area go omai go thunango kintu जों सतर्क मांगनाय जाहाथे जों omai जाहाथे भबिष्यत ङिया जात जों अमनो मानायनाय जोंनि राजीव देवर्मा तै गुरुप देवर्मा borok जराइखो borok kabangma borokni bwsa butiro tongo borok belai bilman mai tongkha ang khobor nai tongo borokni bagui hingke ang khakago tei 1-2 sapta bisingono जों borokno Tripurao phirok tobonai tini Bharoto जों phirok tobonai obono tini ang masaklaio जों detail bori report ang nakha tei borokni case number ang nakha hingke ani khorsa bondhu tongo Bangladesh bono ang obo tui jojo khai tongo bono ano nini ar MP ni phone number MP ni address tei ang khanaka tini Abdul Rohit bo belai powerful MP tei bo parliament ni aro Bangladesh parliament ni bo chief whip abo himang khanaka abo ang khakao borok daitini yognai jottono ang koinai jate borok bagi जों suri lainai tei je mansak जों borok family no जों sahaଯ୍य khlainai hambai